सेनक सालबारि समुसनि सिङाव थानाय सालबारि हाथायाव बेयाव आङो पाब्लिकफोरनाव सोंनो नागिरदों जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोर राजखान्थि हान्जाखौ सरकाराव फैजानो लुगैयो बेफोरनि बागै आङो बाजाराव पाब्लिकफोरनिफ्राय आङो जों मिथिनानै लानि मा लाबोखो आं नै बाजार खालामदों आच्छा बेदरबो दं बे फान्थाव माबा जानो गोनां बिटिसि बिसायख'थि 7 खालाराव नाथाय नोंथाङा सोरखौ सापर्ट होगोन होनना फोरमायगोन आङो इउपिपिएल केन्डिडेटखौ सापर्ट खालामगोन आच्छा सालबारि समुसनि केन्डिडेटआ सोर बिनोद मुसाहारि बिनोद मुसाहारिनि देरहानाया बेसेबां रोखा नामा आंनि मथे 100% रोखा जागोन बिथाङा देरहानाया थाखाय मोजां मोना होनना फोरमायगोन बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायनानै जोंनि जिथु जौगानांगौ बे खामानिखौ मावनांगौ खिनिखौ मावाखै रोखायै मावाखिसै जा एसे मावदोंब्लाबो बेयो आसलते बिटिसि फान्डनिफ्राय मावनाय जायाखै बांसिनानो बे स्टेट फान्ड बा सेन्ट्रेल फान्डनि बिटिसिनि फैसा माखासेखौ नाथाय मा खालामदों बेखौ जों मिथिस्लाबाखै बिनि थाखायनो मोजां मोनाखै आच्छा आदानिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय आङो जों लागोन जोङो जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ देरहासारनायखौ लुबैयो होनना आच्छा आब' बाजाराव मा लांनो फैदो गस्ला आच्छा जानो गोनां बिटिसि बिसायख'थि 7 खालाराव जाथारनोसै नाथाय नोंथाङा बबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट होगोन होनना फोरमायगोन आङो दा इउपिपिएलखौनो देरहासार जाथो होननानै खाथां बुंनाय जाबाय इउपिपिएलआ सरकार दागोन होनना फोरमायगोन नामा नोंथाङा इउपिपिएलआ मोजाङै थांबा सरकार दागोन आंबो बेखौनो मिजिंथिबाय आच्छा आब'आ फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो जोङो मिथिनानै लागोन जोङो आच्छा आब' दख'ना फानदों नामा दख'ना फानदों नामा औ दख'ना फानदोंथ' आरो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट होगोन होनना फोरमायगोन आब' दाथ' जों बुंनो हाया गोसोनि खोथा गोसोनि बाथ्रा नाथाय भटदि होनांगोन नाथाय माबे हान्जानो होगोन होननानै फोरमायगोन आब'आ बबे हान्जानो माने बिदिनो नायनोसै फोरमायथ'नो हाया आच्छा आब'आ माबे राजखान्थि हान्जानो भट होगोन बेखौ फोरमायथ'नो हाया होननानै फोरमायदों जोङो मिथिना लागोन बाजाराव फैदों नामा फैदों मा लाखो लंपेन्ट लादों 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन बिदिबाथ' माने जोंथ' दा सोलायनायनि माबा नांगौ नालाय बिदिनो जों माने सोलायनायनि बदलै ट्रेक्टरखौनो एसे सापर्ट खालामो आरो माने 2 नं सालबारि समस्तियाव सोरनो भट होगोन आङो बिनोद मुसाहारि सारनो भट होगोन आरो फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दादा बाजाराव देसा आहा 7 तारिखर बिटिसि निर्वाचन হ'ব কোনটো পার্টিকে সাপোর্ট কৰিব আপুনি মই ইউপিপিএলক ভোট দিম বুলি ভাবিছোঁ ইউপিপিএল হয় 21 নং হালবাৰী সমষ্টি কোনটো মই হালবাৰী সমষ্টি নহয় মই ককলাবাৰী সমষ্টি হয় প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিব না মোৰ মতে পাৰিব আচ্ছা ধন্যবাদ থাকিল দাদাৰ লগত আলোচনা কৰিম দাদা কি ললি বাজাৰত এই জেকেট লৈ আছোঁ আচ্ছা আহা 7 তাৰিখত বিটিসি নিৰ্বাচন হ'ব কোনটো পাৰ্টিক সাপোৰ্ট কৰিব আপুনি এইটো পিছত ক'ব পৰা যাব এতিয়াতো নৰো এতিয়া ক'ব নোৱাৰে পাৰ্টিক তেতিয়া ক'ব নোৱাৰি আচ্ছা দাদাই পাৰ্টিকটো ক'ব নোৱাৰে বুলি কৈছে আমি বেলেগ লগত আৰু জানিব চেষ্টা কৰিম बाजाराव मा लाखो बाजाराव फैनो मा लाखो माबा लादो आच्छा फैबाय थानाय 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा सोरखौ सापर्ट होना खालामगोन माबे राजखान्थि हान्जाखौ इउपिपिएल आच्छा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय কি ললি বাজার কৰি আছো আহা 7 তাৰিখৰ বিটিসি নিৰ্বাচন হ'ব কোনটো পাৰ্টিক সাপোৰ্ট কৰিব আপুনি এই বিপিএফ পার্টি আছে বিপি পার্টি সাপোর্ট কৰিব আচ্ছা আচ্ছা ধন্যবাদ बे सालबारि हाथायाव जोङो सोंना लानि रायजोफोरनाव जानो गोनां 7 खालाराव बिटिसि बिसायख'थियाव आसलते सोरखौ देरहासारनायखौ लुबैयो जों रायजोफोरनाव सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आच्छा दा बाजाराव मा लाखो बाजारावथ' आं बायदिसिना बुस्थु लांनो फैदों बेंकआव फैदोंमोन खिन्थु बेंकआ बन्द' माथो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा सोर पार्टिखौ हेफाजाब खालामगोन होनना फोरमायगोन दाथ' नुगासिनो दङ मा बेहाय बयबो रायजो राजाफोरा गोदान सरकार सोलायनाय आरो मा होनो बेखौ इउपिपिएल माबाखौनो सरकारखौनो सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरो प्रमोद बर'आ थारैनो सरकारखौ दानो हागोन होनना बेथ' जौसे बेखौनो बुंनांगौ जेबो खोथा गैया ओरैनो मिथिखानाय बयनिबो खुगा बेखौनो बुङो माथो जे गोदान सरकार नांगौ सोलायनो नांगौ 17 बोसोर बिपिएफ सरकार थाबाय सालायनायाव दा गोदान सरकार मोनसे सोलायनाय नायनांगौ मोजां जाया बे उननि बाथ्रा जायाबा नांगौ सोलायफिनगोन बेफोरबायदि आरो आदानिफ्राय जोङो फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जों आरो सासे आब'नाव सोंनो नागिरदों आच्छा आब' बाजाराव फैदोंमोन नामा
ओं बाजाराव फैदो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन होनना फोरमायगोन? आङो माबा बिपिएफनिखौ बिपिएफखौ हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामगोन आरो ना आदसा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आब'निसिम जों आरो मिथिना लागोन आदसा दा बाजाराव फैदो नामा? बाजार नङा इयावनो आदसा 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन होनना फोरमायगोन? आंनालाय आरो इनो इउपिपिएलआनो इउपिपिएलआनो आदसा प्रमद बर'आ सरकार दानो हागोन होनना फोरमायगोन नामा? हागोन बायदिनोथ' सानदों 2 नं सालबारि समस्तियाव सोरखौ देरहाजानो लुबैदों? जोंनि बिन'द मोसाहारि बिन'द मोसाहारिया देरहानो हागोन ना? हागोन इयो सियर बायदि आरो আচ্ছা বিভাং দে ফরমাইবাই কুরা কি কি বিকু কইছে মই কল বেচো দিয়ক আহা 7 তাৰিখত বিটিসি নিৰ্বাচন হ'ব কোনটো পাৰ্টিক সাপোৰ্ট কৰিব আপুনি? এতিয়া সিদিনাহে সিলেকশ্যন কৰিম মই কাক দিম ভোট ইউপিএলক দিম বুলি ভাবি আছো আৰু ইউপিএল দিব বুলি ভাবি আছিল ধন্যবাদ থাকিল কুৰা লগৰ কিমান থা কইদो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि गथायाव नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन? इउपिपिएलखौ मानि थाखाय खालामगोन? इउपिपिएलआथ' बहुत मोजां खामानि मावगोन आदसा प्रमद बर'नि सरकार फैगोनखौ लुबैदों नामा नोंथाङा? 100% फैगोन 2 नं सालबारि समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथिया सोर होनना फोरमायगोन? बिन'द मोसाहारिनि देरहानाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? 100% फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाजाराव फैनाय रायजो राजाफोरनाव जों मिथिनानै लानि आदसा दा बाजाराव फैदोंमोन नामा? बाजाराव फैदोंमोन आदसा 7 खालाराव जानो गोनां बिटिसि गथायाव नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन? आङो इउपिपिएलखौनो 2 नं सालबारि समस्तियाव सोरखौ देरहासारनायखौ लुबैयो नोंथाङा? 2 नं सालबारि समस्तियाव आङो इउपिपिएल बिजाथि बिन'द मोसाहारि बिथांखौनो आदसा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदसा फंबाय बाजाराव फैदोंमोन नामा? आदसा नोंथाङा 2 नं सालबारि समस्तियाव सोरखौ देरहानायखौ लुबैयो? इउपिपिएल आदसा दे फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाजाराव फैदोंमोन नामा? जों मिथियालै बाजाराव फैदोंमोन नामा? बाजारावनो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुबैयो नोंथाङा? आंथ' दा गेजेरनि मानसि ओरैनो आं रावखौबो बर'नि गेजेराव इउपिपिएल आरो बिपिएफ दं मोननैल' राजखान्थि हान्जा बबे राजखान्थि हान्जाखौ सरकाराव फैजानो लुबैयो होनना फोरमायगोन? आं सानना नायबोनोसै आदसा थि खालामथ'वाखै होनना बुंदों 2 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ सापर्ट खालामगोन दा? जों इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन 2 नं सालबारि समस्तियाव सोरखौ देरहाजानायखौ लुबैयो नोंथाङा? जोङो बिन'द मोसाहारिखौ आदसा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय আচ্ছা 7 তাৰিখত বিটিসি নিৰ্বাচন হ'ব কোনটো পাৰ্টিক সাপোৰ্ট কৰিব আপুনি? আমি যোনটো ভাল লাগে সেইটোতে কৰিম আৰু আমাৰ চৰকাৰটো ট্ৰেক্টৰে ভাল ট্ৰেক্টৰ চৰকাৰ আহিব লাগে আচ্ছা ধন্যবাদ থাকিল जों आब'नाव मिथिनानै लानि आচ্ছা आब' बाजाराव फैदों नामा? बाजाराव फैदों 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुबैदों आब'आ? जों दा गोदानै फैबाय थानाय सरकारखौनो जों हास्थायदों आरो गोदान सरकार माने जों दा माने जोङो उन्दै उनला सात्रफोरनि थाखाय जोङो इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनो सानदों इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनो लुबैदों आচ্ছা 2 नं सालबारि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथिया सोर होनना फोरमायगोन? बिन'द बजाराव दाइस नाকি दादा? বজাৰত আহিছোঁ আহা 7 তাৰিখত বিটিসি নিৰ্বাচন হ'ব কোনটো চৰকাৰত আহিব বুলি ক'ব আপুনি? এতিয়াতো বৰ্তমান ইউপিপিএলৰ ঢৌটো বেছি আছে ইউপিপিএল দলটো আচ্ছা প্ৰমোদ বড় চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিব না? পাৰিব একদম 100% চিয়ৰ আচ্ছা ধন্যবাদ থাকিল বাজাराव फैदोंमोन नामा बाजाराव? बाजाराव फैदों मा लाखो? जों बिजाब लांफैदोंमोन आচ্ছা 7 खालाराव बिटिसि बिसायख'थि जागोन नाथाय नोंथाङा सोरखौ सरकाराव फैजानो लुबैदों? जोंथ' आरो मा बुंनो प्रमद सारखौनो होनजायो प्रमद सारखौनो फैजानो लुगैदों आচ্ছা बिनानाव मा लाखो? जोङो गस्ला लादों 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुबैदों नोंथाङा? जोङो प्रमद सारखौनो आচ্ছা आरो फैदोंमोन नामा? फैदोंमोन आচ্ছা 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा एबार सोरखौ सरकाराव फैजानो लुगैदों होनना फोरमायगोन? जोंथ' प्रमद बर'नि माबाखौनो आसा खालामो प्रमद बर'खौनो सरकाराव फैजानो लुगैदों आচ্ছা फोरमायनायनि थाखाय आब'नि थाखाय गोजोननाय थाबाय आं बाजाराव फैदों मा लाखो? दालि संख्रि आल' 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैगोन
फोरमायनो था आंथ' आंनि साननाय बायदिब्ला दा बिजेपिखौनो फैगोन माबाखौ बिपिएफखौनो फैगोन होननानै सानो आरो बिपिएफखौनो फैगोन ना सानो फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मैगं माबा माबि आसा 7 खालाराव जानो गोनां बिटिसि सायख'थियाव सोरखौ पावाराव सरकाराव फैजानो लुगैदों होनना फोरमायनो था गोदानखौनो लुबैदो गोदान माने मा सोलायनाय गोदान माने मा राजखान्थि हान्जाखौ होनना फोरमायगोन इउपिपिएल इउपिपिएलखौ सरकाराव फैजानो लुगैदों लुगैदों आदसा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदानिसिमबो जानो गोनां बिटिसि सायख'थियाव आसलथे सोर राजखान्थि हान्जाखौ सरकाराव फैजानो लुबैयो जों मिथिना लानाय बिनानाव मोननाव आदसा बिनानाव बाजाराव फैदों नामा बाजाराव आदसा 7 खालाराव जानो गोनां बिटिसि सायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुबैना फोरमायगोन बिनानाव मा फोरमायगोन प्रमद बर'खौ आदसा गोजोननाय थाबाय BTR বাসীৰ বাবে প্ৰমোদ বড়োৰ প্ৰথমটো গ্যাৰান্টি প্ৰতিটো দফায়ে ৰূপায়ণ হ'ব BTR চুক্তিৰ বহুদিনীয়া দাবী পূৰণ হ'ব সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ BTR লৈ আহিব শান্তি সমতা আৰু প্ৰগতি মৰমৰ BTR বাসী এয়া প্ৰমোদ বড়োৰ গ্যাৰান্টি ট্ৰেক্টৰৰ চিনত ভোট দি UPPLক জয়যুক্ত কৰক পৰিৱৰ্তন দৰকাৰ প্ৰমোদ বড়ো